যত তীব্রাসার ন বেলা বেলাকে হামবাই সাপোর্ট খাইমা বাকি তিনি ও জায়গাও आं साइचुंफानो फाइनाय बखा तंमयाखै दरनार माबाय लगनो पुलिस प्रशासन एक्शनाव मा थांखा एक्शनाव थांगै दिनै 5 तारिख दिनै डेटन ऊपर एक सुमोटो केस एफआईआर मा खायका अब ए सर तारिख 5/10/24 इको म एफआईआर कॉपी अनरो इनके ऊपर एफआईआर कॉपी मा खायका और वो सेक्शन थे बगा ब्रो 132 351 2 351 3 35 बने परे बरक जे ओ जागाव कालप्रिट्स दीप्तन दास दीप दत्त बरक तनिबो मो ओ जागाव तंगो गबनो कके हाइसे आं साइचुंफन दिनै खातम मयङै दिनै और जागा आन्दोलन खैमा बायसि दिनै लग लग एक्शन मान हारो के जने जों पाल थानसा तंगके बेबागनो पसिबल है इम्पसिबल कुनफन करे फियाबा जों सिनि बर सब समय जों किरिबो लासिबो जे कोनो खरांति सारा गेने बागैनो रुल मते थांगिने जों आन्दोलन खेरे गया खरांति सारा गेने बागैनो जों दाबाय जाबो दाबाय जागदे थानसा तंदे बे किरि आखाइने गुबुयनो फेस खेने निजतनो बुखाव साहस तंदे हामबाय।